हेलो एवरीवन वेलकम टू बिस्टि ब्लग यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि बिस्टि ब्लग यूट्यूब चैनल खेबसे बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोना दायो नुनो मोनगोन जोंनि बे जायगाया माबायदि जाखो माबायदि जायाखै बेखौ नुगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय होनबा भिडिअखौ माबायदि नुदों। आरो आं गोबाव जाबायमोन ब्लग भिडिअ लाया नै दिनैसो फैफिनलायबाय आरोना ब्लग भिडिअ लानो। सान्दुंआबो थिं थिं दुंथारदों आरोना लोगोफोर। जोंना फुख्रिया बोरै जाखो नायनोबा नोंथांमोना नायदो आरोना। दसे बेरायग्लांनो र' ओरैजाय लोगोफोर। सोलायनाय नुदों नामा आंखौ लोगोफोर? मानसि एसे सोलायबाय जानांगौ आरोना। माथो एखे टाइपआव थाबाय थानो एसे सोलायनांगौ ना मानसिफ्राबो। समजों लोगोसे एसे सोलायनांगौ सोलायलांथारनांगौ एसे। नै जोंनिया माइआ माबायदि जाखो नै लोगोफोर माने माइआ फिथाइ थाइजोब्बाय आरोना। फिथाइ थाइनो माने ओंखारजोब्बाय आरोना। नै बेनो आरो जोंनिया माइआ नै दैयावनो दुगैयो जों नै। दे होमबा जास्ट माने बे भिडिअखौ ओरैनो लानाय जादोंमोन आरोना गाइस। नोंथांमोना मोजां नुदोंबा कमेन्ट्स खालामदो आरोना।